दिनै नैबे ब्रह्म सेवाश्रम बे सेवाश्रमाव बिथांमोननि धोरोम गुरुफोरा स्ट्रेस मैनेजमेंट होननानै मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि हिसाबै गुरुदेव कालेश्वर ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डॉक्टर अजित बर' बिथांखौ बेवहाय गाहाय बुंथिगिरि हिसाबै बेयाव लेंहरदों आरो बे बिथाङा मेन्टेलि जों माबोरै स्ट्रेस जायो मानसिया मालाबा साननायाव बांद्राय साननानै माने गावनि साननायाव माने रुगुं गैया जायो आरो बेखौ जों माबोरैहाय गियाननि धारानि जगानि धारानि धोरोमनि धारानि माबोरै गावखौ माने फिट मोनसे मानसि हिसाबै जोङो गोसो देहा जोङो लाबोफिननांगौ बिनि सोमोन्दै बिथाङा गोबांथार गोनांथार बाथ्रा बुंनानै जोंखौ खोब गोजोन होनो हादों आरो बेयो बिथांजों लोगोसे माने बिटिआरनि इएम दावबायसर बर' बिथाङाबो दा बिटिआर सरकारा मा मावगासिनो दं आरो बिटिआर सरकार जानायनिफ्राय बे जोंनि बे ओनसोला बेसेबांखिनि जौगादों लोगोसे दिनै बे ओनसोलाबो देग्लायनिफ्राय बिटिआरआव बे हाबनाय हिसाबै भट मोननो अधिकार मोननो थांगासिनो दं बिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय दिनाव बेवहाय बिटिआर सरकारनिफ्राय बेयाव जोंहा समस्ति बानायनांगौ लोगोसे बिसिडिसिफोर बानायनांगौ आरो दा बेवहाय एफआरसि हिसाबै जे हा मोनबाय आरो बे पार्मानेन्टलि बेवहाय मोनसे माने पार्मानेन्ट रेसिडेन्ट हिसाबै बेवहाय बिनि हा हुफ्रा जों रिभिनिउ जानांगौबा माने मियादिफोर जानांगौ बेफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै माने बिटिआर सरकारा जितु प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जितु दिनैहाय बेफोर खामानिखौ मावबाय थादों आरो लोगोसे बिटिआरनि जे दफाफोरखौ दिनै मावफुंबाय थादों बिनि सोमोन्दैबो रायजो राजानो फोरमायलांबाय आरो बेवहाय आंखौबो सासे बे ओनसोलनि मानसि हिसाबै आरो नैबे बिटिआरनि सासे मावथि हिसाबै आरो माने सोद्रोमा हिसाबै आंखौ बेवहाय लेंहरनाय हिसाबै बेयाव नुजाफैनो मोनदों आरो बेवहाय रायजो राजाफ्रा जायफ्रा दिनै धोरोमनि गुरु पुरहित आइमोन बाबामोन बिथांमोनजों लोगोसे धोरोम सिबियारि बिथांमोना दिनै रबिबार सान हिसाबै बयबो बे सावरायनायाव ज' नायदों बेखौ आं खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि नाजानायजों आरो बिथांमोननि दैदेननायजोंनो जोंनि समाज जोंनि न'खरफ्रा जितु सोलियो आरो धोरोम थायोबासो जोंनाव समाज थागोन न'खर थागोन जोंनि समाजनि नेम निथि थायोब्लासो जों मानसि हिसाबै जोङो थांना थानो हागोन हारि हिसाबै थांना थानो हागोन बेखायनो जोंनि न'खरनि मोजां गाज्रि जोंनि न'खरनि नेम निथि समाजनि नेम निथिफ्रा जोंहा धोरोमनि गुरुफ्रानो दैदेनबोयो हिसाबै बिथांमोननियाव जथेस्थ'खौनो दायित्व थायो आरो बेखौ बिथांमोना नैबे स्ट्रेस मेनेजमेन्ट बे हाबाफारिखौ लानायजों खोब मोजां जादों होननानै आं सानो आरो बेयाव नुजाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोंहा इउपिपिएल हान्जा हिसाबै जोंनियाव बेबायदि माने बिजाथि बिनायनि जेबो माबा गैया बेबायदि सिस्टेम गैया बेयाव दासिम सोर बिजाथि जागोन जाया बेखौ जोङो खामानिनि दारायै जोंनि हाइकमान्डआ बेखौ नोजोर होगासिनो दं आरो बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै जोङो देरहानायनि जों खामानि मावबाय थादों आरो बे देरहानायनि खामानि मावनायाव माने पार्टिनि मानसिफ्राबो जाय दैदेनगिरि बा जाय बिजाथिनो माने टिकेटखौ होगोन बा बिजाथि हिसाबै होगोन बिथाङा जाहाथे फैबाय थानाय बिसायख'खौ जाहाथे देरहानो हायो बिनि थाखाय जोङो सानफ्रोमबो जों खामानि मावदों आरो बे ओनसोलाबो जिहेतु दिनैहाय गुफुर साब डिभिजना जोंहा धोनस्रि समस्तियाव गोलैबाय गासै 17,000निबो बारा बांसिन भटार्सफोर दङ बेयो गासैबो धोनस्रि समस्तिनि थाखाय फार्स्ट बेयो माने बिटिआर सरकाराव बा बिटिआरनि जानानै बिथांमोना भट होगोन बेखौ लानानै जों बे ओनसोलखौ जोङो नायदों रायजो राजाजों सावरायदों आरो बिथांमोननि सुजुग सुबिदा बा गोबां अभाब मन्जफोर दं आरो बेवहाय फैबाय थानाय दिनाव मा मावनो गोनां बेफोरखौ जों नायथिंनानै बिथांमोनजों सावरायलायदों आरो बे हिसाबै जों खोब मोजां मोनदों आरो रायजो राजाफ्रा फ्राय माने बांसिन हतांख'आनो आरो बांसिन जौखोन्दोआनो इउपिपिएलनो भट होगोन होननानै बिथांमोनानो गावनो दिनै थांखि लानानै दिनै ओंखारबोनायखौ नोजोर खालामनानै बे गुफुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा माने इउपिपिएलखौनो सरकार खालामनाय बा बिटिआर माने जाय गोरोबथाखौ लाबोदों
बिथांमोननि आखायावनो माने गथायना होनो थाखाय फैबाय थानाय दिनाव माने बेफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना आसा खालामदों। मानो होनोब्ला जों दिनै खोनानो मोनदों, नुनो मोनदों, मैया दाख्लैबो बिपिएफनि माने मानव गेदेर आफादगिरि बारग' बिटिसिनि चिफ बिथाङा गावनो डाइरेक्ट होनदों जे बिटिसिआव आं चिफ, हाग्रामा महिला ओनसोलाव आं चिफ, बिटिआरनि चिफआ प्रमद बर' होननानै बुंदों। बेखायनो बे ओनसोला जिहेतु बिटिआरआवसो दं, ओंखायनो बेखौ बिटिआरनि चिफखौ प्रमद बर'खौ खालामगोन होनना जोंहा फोथायनाय दं। आरो बिटिसिनि चिफ नांगौ माने हाग्रामाया बे ओनसोलाव बिटिआरआव माने जाजानायखौ बिथाङा लुगैया, बेखौ प्रकास खालामदों। दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनावहायनो 2020नि 27 जानुवारिनि उनावहाय बे सुक्तिनि दफा मथे जोंहा गुफुरसिमहालागै बिटिआरनि सिमाया बारायनांगौ, बे बारायबाय। आरो बेखौ बारायनानै खैथामान गामिखौ दा प्रथम पर्यायाव जोंहा भट होनायनि अधिकारखौ मोनदों। आरो बेवहाय गोबां माने दाथाय माने इनफ्रास्ट्राक्चार बानायनो गोनां दं, बे समस्ति बानायनो गोनां दं, हाहुनि समस्या बानायनो गोनां दं, आरो बेवहाय मा होनो बिसिडिसिफोर बानायनो गोनां दं। दा बेफोरखौ मावफुंनोब्ला जाय सुक्तिखारि, जायफोर सिगनेटरि बिथांमोनासो मावफुंनायनि दायित्व दङ, बा बिथांमोनासो मावफुंनो थाखाय बेयाव मोनसे सिनसियारलि खामानि मावगोन होननानै रायजो राजाबो फोथायो। आरो बेखायनो फैबाय थानाय दिनाव इउपिपिएल हानजानि जाय